सोलिगासिनो केम्पखौथ' माबाजोबखाबाय फुरा गारि सारि बुख्रेबजोबनानै दा बे स्टेसन थानायाबो खाथियानो फुरा माबागासिनो धरना होगासिनो सेस माबाजोब्बाय नै सेस नै मोनसेबो मोजां गैला माने गैला नै एकदम बेसेबां गारि न' गारिफोरखौ बुख्रेबजोबखाबाय नै माने गैला जेबो जाला बे सेस नै माबा थाजोब्बाय नै सेस नुबाय दा नै एथ' मोजां मोजां गारिया नै सेस दंस' हैगौ अन्थाइया नै अन्थाइया बेसेबां गिदिर गिदिर ना नै अन्थाइया नै बेसेबां गिदिर गिदिर मोनसेबो गैला नै गारिनि अबस्थाया मोनसेबो गैला नै नुबायना मोनसेबो गैला नै मोनसेबो गैला गारिनि अबस्था मोनसेबो गैला मोनसेबो गैला नै नुबाय दा नै गारि माने गंफ्रामबो जिमान गारि আছে माने सब सुरमार করে দিল आरो गैला नै जेबो गैला नै रुनिकाटा रेन्जआव बियो रुनिकाटा रेन्ज फरेस्ट अफिसाव नै सियारफ्रा सेस नै गैला नै सेस नै सेस जाजोब्बाय नै गैला एकदम बे गेटखौ सिफायना हाबजोबदों आरोखि बिसोर बे गेटखौ सिफायना हाबजोबदों नै बेनिफ्राय हाबदों बिसोर रुनिकाटा फरेस्ट रेन्ज अफिस बियो गारिफोर दंमोन नै बेहाय फुरा माबाजोब्बाय मोनसेबो अबस्था मोजां गैला माने दा नै बेहाय धरना होगासिनो दं बिसोर पुलिस अफिसाबो खाथिनिखा मोनसे मोजां गैला एकदम अफिसनि माबाखौ बुसिजोब्बाय मोनसेबो अफिसबो मोजांबो गैला आरोखि आदिबासिफोरसो बारा थाला पुलिसफोराबो खाथियावनो दङ दंनाया एकदम 10 मिटारल' खिन्थु जेबो एक्सन लानो हायाखिसै खोनानो मोन्दों माने मैया हादान सिफायदोंमोननो बिसोर देवस्रि एरियाजों चिराङावनो हमनानै लाबोदोंमोननो 25-50 जनसो दावरावाथ' मैयानिफ्रायनो जाखादों एसे मैया हराव ओमफ्राय दा दिनै फुरा जाबाय आरोखि दिनै मोनसे मोजां गैला माने अफिसा इन्जुरि जाबाय बिरादनो फरेस्टारफ्रा आं दासो रायज्लायनानै फैदोंमोन सिङाव दा बन्द' खालामफिनबाय बे आरोखि ना एकदम ओरै गैला नै माबाजोब्बाय गारिया बे मोनसेबो मोजां गारि गैला बाहाय गारिया सेस बुख्रेबजोब्बाय नै बेखौ नुवाखै मोनसेबो मोजां गैया नै गारिया